Halo logoper, दिनैहाय फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव लाइभआव फैबाय आरो दा जोङो मुसलपुर फारसे आवगायलांगासिनो दं आरो नोंथांमोननोबो मा मानि खिन्थालांगासिनो दं आरो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। दाबो रावबो गैया माथो। हेल' लोगोफोर मारै जाखो माथो सासेबो गैया। आयौ खुलाजोबदों नै बारा बिराद बार बारदों न' साइडआव दासो सासे फैदों। सिनारिखौ नायनोबा नै एसे नायलाहरदो। माबोरै दं लोगोफोर माथो सिरिथार। बेला बागलारी सही है। अच्छा ठीक है दोस्त ठीक है। मा खालामदों दालाय बुन्दु? सम सम एसे एनै सिनारिबो नायलांदो नै। गैया दाबो साब्रैल'नो। औ आइदै ओंखाम उखैनानै दासो थाजा मोनलायलायबाय। नों भिडिअ लानो नागिरदोंमोन नामा? आदसा बेला बागलारी आदसा थेंक इउ ब्र थेंक इउ। लागावबा था खामायनांगौना नों डिउटि मावाबालाय बोरैथो जानो नङा होनब्ला? गावनि खामानियाव बयबो बेस्थ'। जायगाफ्रा सोलायजोबथारबायलै बै समाव एसे एनै बहाय थांगासिनो बन्दु मुसलपुर बन्दु मुसलपुर एकदम मुसलपुराव एसे प्रग्राम दं नालाय। मुसलपुर बाक्सा डिस्ट्रिक्ट मुसलपुराव आरो बारा मिथिलाय लाङा नालाय मालाबा मालाबा गोरोन्थि जायो। गाबोनहाय माने आसिरबाद माबा रिलि दं आरो दोलोनि दा बेयाव जोङो गाबोनहाय माबा जागोन आरो हाजिर जागोन। दा औ दा बेयाव थांगासिनो आरो एसे सिनारि नायनो হেমন্তৰ কোনে কৈ আছে বা খেতিৰ খবৰটা আৰে মইতো লিভত আছো ৰে।
Ibarat ebar 100% মানে একদম জিন্দাবাদ খাওরা একদম পুরা মানে সরকার দাनायाव कुनु माने भगबान इसोर नामायजोबब्लाबो एबारनि दिनाव माने बिपिएफ दोलोखौ सरकार दानायनिफ्राय रावबो माने मा होनो हेंथा होनो हाया आरो माने नैबे फैगोन समाव बिपिएफ दोलोआनो सरकार दाखागोन नालाय रायजो राजाफोरनि मोजां लुबैग्रा बिपिएफ दोलोखौ दिनै बयबो अनसायदों नङा होमब्ला दा गोजोननाय थाबाय बन्धु सुदेश बेरी हेल' आदा जै बिपिएफनि आस्सा हेल' फंबाय हेल' ओमफ्राय खबर सबर माब्रै बिपिएफआ देरहाखानायखा आच्चा नोंगौ थेंक इउ एकदम 100% फैनायाथ' फैखाबाय आरो सिन्था गैला रायजो राजाफ्राबोथ' सोलायजोब्बाय नङा होमब्ला बे थगायसुला प्रमद बर'नि गोदै गोदै रावसो बै समाव मानि मा होनो गोजावलाबायदोंमोन नालाय बे दैयाव माने खोस्लि बानाफोर गोजावनाय बायदि दा एसेबाबो सोलायबाय आरो सिगांनिखौ सानना नाय नों आदा नंगौ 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 एकदम नंगौ ओमफ्राय बबेनिफ्राय बुंदों फंबाय एड्रेसा बबेनिमोन एसे खिन्थाब्ला हरदो मालाबा टाइम मोनब्ला बेरायला लांनांगौ आं कार्बि आंलंनि आच्छा आच्छा बिसोरनि आच्छा थेंक इउ एकदम साबायखर मोजां इउपिपिएल खौसे मा जाखोलाय जेनबाथाय माने सिखारनो हानाय नंला नंनायाथ' नंगौ इउपिपिएलआ एबार जै जेनबाय आरो बिसोर सिगांफिननो हानांगौआथ' बिराद कठिनखा आरो बे दोलो होननाय बुस्थुआनो माने थाखानाय नङा आरो दा बिथांमोननि दोलोआ ओरैबायदि जोबगोन माने एकदम आच्छा दे थेंक इउ गोजोननाय थाबाय फल' खालामनायनि थाखाय आदा नों खौसेथिनि मा जाखोलाय औ कुसुगावनि नामा औ फंबाय कुसुगावनि दा बर्थमान कारेन्ट एड्रेसा आरो हाब दिनै फुरा चेकिं जादोंलै नै एसे चेकिंथ' नङाना गारि माबा এটা কি বন্ধ নাকি বন্ধ কিবা করছে কিবা বন্ধ করছে নাকি এই ব্যারিকেড লগাইছে যে কিবা বন্ধ হইছে নাই বলে ভাবছো বন্ধ তার মানে কি এই যে সরাইঘাট দলং আছে না যাবা নরে না আপনাদের যাও ওই যে টানা গাড়ি যাবা নরে টানা গাড়ি দিলে বেশি মাল আছে আই শালা সমস্যা হইছে তো এই পালি ঘুরিবা লাগবো আচ্ছা আচ্ছা থ্যাংক ইউ दालांनो फैदों होनदों नामा दानबाय नोंलाय आदा नों कुसुगावनि नामा बेखौ Saprakata जायगाफोरखौ बारा थांगासिनो
हाजोफोरखौ बिराद मोजां नुहुरो आरोना गोजाननिफ्राय। एसे सिनारि देखायला लांसैला उन्दुमोन नायलांबाय था नायनोबा। गैया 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 आंनि चेनेलाव सिख्लाफोर एक्टिभ गैयालै ब्र। औ नंगौ नालाय नंगौ नङा होमब्ला थगायला थगायलि गैया। मा जालायखो बेयावलाय लामा बानायलायबाय नामा? मा दै बियो? मा दै बियो? दै माथो माबाबो गैया। बैजों ट्रेन खारो एसे नायनानै ला उन्दु मोननै। 10 मिनिट 11 मिनिट दोनथ'नोसैलै लोगोफोर 10-11 मिनिट लाइभआव फैबाय माने फार्स्ट टाइम बेनो आंनि लाइभआव फैनाय आरो मालाबा मालाबा फैबाय थागोन आरो फल' खालामबानो जाबाय। दा जिखुनु जोङो थांगासिनो बाक्सा डिस्ट्रिक्ट मुसलपुराव। दा बाखिखिनि खौरांफोरखौ बुंलांबाय थासिगोन मानि थाखाय बे जायगायाव थांनाय जादों नङा होमब्ला? दा आंनि लाइभआव माबा बुंनो नामा नोंथाङालाय? बुंनो गोनां गोबां दङलै दा जागायजेनबाथाय जोबनाय नङा आरो जोबाब्ला आरो नेटआ जोंना ससेनिफ्राय आरो गैयि जालायगोन ना। जायखिजाया मोनसे हिन्ट होना दोनसै आं। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6 शिडिउलनि सोमोन्दै दिलीप सैखियाया जे बुंदों बिथांखौ एबसुनिफ्राय नारसिनबाय होननानै बुंदों। माबायदि नारसिनदों बिथाङानो गोरासिन जानायखौ नुदों आरोना। गोरा जानानैहाय मा बुंदों मिथिगौ? हयथ' भुल बाइकखौ हबाव पारे हयथ' माने जोंखौ बुंहरबाय हयथ' बिसोरो भुलैनो बुजिबाय होननानै। खिन्थु बेनि बुंनायानो जादोंना ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शिडिउल मोननै मोनथायखौ मोनसे हारिया बोरै मोनथावना बेखौ बुंदों। दा आङो बिनि मोनसे भिडिअ मोजाङै लाबोगोन जितु पइन्ट टु पइन्ट बुंनांगौ नालाय। माखासे मानसि दङ बिथांमोना बुजिथों। दा इयावहाय 6 शिडिउल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे मोननै बेलेग साबजेक्ट थिगानो दं आरो बिटिसि एकर्ड। दा प्रमद बर' सारा बेवहायनो बुंदेरना होबावबाय जे बिटिसि आवहाय बयबो माने हा फानलाय आरो बायलाय बेबायदि खालामनो हागोन होननानै बुंदों प्रमद बर' बिथांनिब्ला। बिथांनिब्ला दा बेथ' बिराद गिदिर मोनसे इस्यु जाहैबाय साननो गोनां जाबाय। सासे माहारियारि आफादनि हारिनि आफादखौ सामलायनाय व्यक्तिया दिनै CM जानाय लोगो लोगो पलिटिक्सआव हाबनाय लोगो लोगो गासिबो खोथाखौ बावजोब्बाय नामा? बावबाय। 1886 आसाम लेन्ड एक्ट रेगुलेसननि मथेथ' ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ आरो बेनिफ्राय आरो क्राइटेरिया डिफाइन खालामनाय दङ बे मथेसो दिनै बे आसाम लेन्ड एक्ट रेगुलेसना दिनै जोंनि बिटिसिआवहाय दङ। जितु जोंनाबो मोनसे 6 शिडिउलनि आन्दाराव बे काउन्सिला दाजादों नालाय। दा बेवहायबो माखासे जोंनि लेन्डआ प्रटेक्टेड जायो। दा बेवहाय गुबुना नन ट्राइबेलफोरा जोंनि ट्राइबेलफोरनि लेन्डखौहाय बोरै बायलाय फानलाय खालामनो हागोन नङा होमबा? जिहेतु बे 6 शिडिउलखौ माबायाव सिफायनाय जायो। 6 शिडिउलनि फ्रेमवर्कजोंनो जोंनि काउन्सिलखौ दाजादों नालाय। दा बेवहायबो अलरेडि आसाम लेन्ड एक्टनि रुल दंखायो
1886 नि आसाम लेन्ड रेगुलेशन बे हिसाबैथ' बिथांमोना मा पइन्टजोंहाय बेखौ बुंदों बे आलादा आलादा साबजेक्ट खिन्थु बेखौ लाफानानैनो जोंनि काउन्सिलखौ दानाय जादों बेवहाय बोरै जेनेरेलफोरा बा आदार कास्टफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ बायलाय फानलाय खालामनो नङा होमबा नंगौ एकदम 100% 2003 नि सुक्तिजों 6 शिड्यूलनि माखासे फ्रेमवर्कजों बे दाजादों थारमाने बेवहाय बेखौ लाफानानैसो 6 शिड्यूलखौ दानाय जादों नङा होमबा बेखौ खारनानै 6 शिड्यूल जोंनि काउन्सिलखौ दायाखै बेखौ 6 शिड्यूलनि आयेनखौ लानानै लेन्ड एक्टनि रुलखौ लानानै रेगुलेशनखौ लानानै जोंनि 6 काउन्सिलावहाय होनाय जादों दा बे हिसाबै प्रमद बर' बिथांनि बुंनाया एकदमबारे जुक्ति गोनां माने मा होनगोन अजुक्ति खोथा जुक्ति गैयै माने जाथावथारै आरो दिलीप सैखियाखौ मानो बिथांमोना बोरैहाय नायगिर दोनबाय थाखोरा उपाय गैया बिसोर थारमाने बिथांमोननिनो माने गुन्दै जाग्रा होननांगोन जोङो दा बर्थमान आरो जायनि थाखाय बिपिएफ हान्जाखौ गुबुनजों गाज्रि मोनहोनानै गावसोरो आदार्स माने नन ट्राइबेलफोरनि भटखौ बुथुमनो हादों माने बिपिएफखौ पुरा बर'नि गरा सेन्टिमेन्ट ओरै फोसावगासिनो दं बिसोर बेनिखायनो दिलीप सैखियानि फारसे बिसोरो बुंनो हायाखै दिलीप सैखियाखौ बुंनाय लोगो लोगो नन ट्राइबेल्सफोरनाव गोसोआव नांहैयो देहायाव नांहैयो माने मोनसे बिराद गाज्रि माने पलिटिक्स आरो पलिटिक्स बे जाबाय लाथिबिना तुते साप बिना मारे बेबायदि जादों बे डायलगखौ आं गामसारासो बुंनो मिथिबाय लौथिबो बायाङा जिबौआबो थैनाङा बेबायदि दा गुबुन जाथिफोरजों जोंखौ गाज्रि मोनजाहोनोसै ओमफ्राय गावसोरा ओरैहाय नै बिपिएफआसो ओरै थोरै थारमाने बर' हारिनि थाखाय बिराद नांथाबदों गुबुन जाथिफ्रा बेवहाय माने मैल्य गैयि बायदि माने बेबायदि बुंनो माने सेस्था खालामगासिनो बे स्टाइलाव खारबाय आरो दा जिहेतु बे खौसेथि बुंबाय थादोंना खौसेथि जानाय माने मा बर'जों बर' मोननैबो रिजनेल पार्टिया बर' नङा होमबा बर'नि दैदेनगिरिफ्रा दैदेनदों खिन्थु पलिटिक्सआव माब्लाबाबो मोनसेल' हारिजों पलिटिक्स खालामनो हानाय नङा हागोन हाया जोंनि बिटिसिआव सोर दङ प्रमदा होनबाय थायोना 26टा जनगोष्ठी दङ नङा होमबा 35 लाख जनसंख्या होनना बुंदों दा 35 लाख जनसंख्यानि गेजेराव 26टा जनगोष्ठीया हाबदेरनानै दं दा बे हिसाबै अनलि बर' होनबाथ' जोंना पलिटिक्सआ जानाय नंला जाया बेनिखायनो बिसोरो बै खौसेथिनि माबाखौ लानानै ओरैहाय बिजेपिखौ थुहरगासिनो बिसोर देरहागोनखौथ' गावसोर गैखाला खिन्थु गावसोर जेनब्लाबो बिजेपि जाहाथे देरहाहैथों आरो गावसोरनि साब्रैसोआ देरहाबा लांबानो बिसोरो ओरैहाय ज' जानानै गावआथ' सिगां मोनखागोन नालाय बिजेपिनि एजेन्टखा बिजेपियानोखा बे गाव देरहाबानो जाबाय आरो गावजों साफा सानै गावनि सेला बेलाया थांफासिगोन बाखिया मा जायो जादोला बिसोर टारगेटआ खिन्थु बिजेपिआ जेननांगौ आरो बिसोरनि मथे लागि बिजेपियानो देरहालांथों अब्लाबो जोंखौ बर' सेन्टिमेन्टनि जोंखौ माने माबाखौ बिपिएफखौ बर' सेन्टिमेन्टनि पार्टि होननानै गुबुन जाथिफोरनि भटखौ सोखावसिगोन बे खौसेथि बुंनायनि मथ'आ बेनो आरो दस्रा बेलेग गैया दा लोगोफोर एसेब्लाबोथ' बुजिबाय नङा होमब्ला दिनै प्रमद बर' बिथाङा जेनाखि बिटिसि एक्टनि मथे माखासे गोबां माने पावारफोर दं बे 6 शिड्युल आयेनखौ लानानै दा दिनै बैफोर आयेन गैयाब्ला जोंनि बे बर' जाथि बर' हारिनि अबस्थाया मा जागोन रोजा रोजा बर' फिसाफ्रा जिउ होनानै मोननाय बे बिटिसिआ मा जागोन दिनै बिथांमोना मा खालामो जायफोर बिथांमोना बर' जाथिनि एगेन्स्ट बर' जाथिखौ फोजोबस्रांनायाव बिथांमोना गोबां खायदा कौशल खालामनानै खामानिफोरखौ मावबाय थादों जोङो दिनैनि दिनाव नुदों माने बै बिथांमोनखौनो बिथांमोना मदद होनानै हारिया माब्ला जोबस्रांगोन दिनै बैफोरखौसो लानानै दिनै प्रमद बर'
बिथां आरो दिपेन बर'मोन बायदि एबसुनि लिडार बिथांमोना खामानि मावगासिनो दं दा बेफोरनिफ्राय देरसिन दुखुनांथाव जेबो गैया आरो लोगोफोर दा मा होनबावनो बिराद दुखुनांथाव आरो माखासे दिनै बाथ्राफोरखौ माने भिडिअनि गेजेरजों लाबोगासिनो दा नोंथांमोना एसे सिनारि नायलांदोलाय टलगेट मोनबाय आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट मुसलपुर नैबे जाहैबाय टलगेट होथेलायबाय नै नङा होमब्ला प्लास्टिक थागोन मानो थाया जानो नै दाखालि सोदोंब्ला ना गैमारा नामा किमान লাগে किमान बेलेन्स खम दंना जोंना बेलेन्स खमनि थाखायनो एसे सोगासिनो फैसा जाबायना हाबाखै आयौ गोबां मानसिफोर दंमोन नामा दा फाइनालि थांगासिनो लोगोफोर दा दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लाइभ होनायखौ दा